बिथाङा 17 बोसोर दिनै सासन खालामदों। बिटिसि एकर्ड जानाय 2003 सननिफ्राय जि मोनसे एकर्ड जाबाय बे एकर्ड जानायाव बिथांमोना बे 17 बोसोरखौ खुनु मोनसे मिशन भिजन लानानै बिथांमोना खामानि मावदों होननानै जोंहा फोथायनाय गैया। जों रावबो नुवाखै आरो बेनिखायनो जाति जनगोष्ठीनि साफ्रोमबो मानसिफ्रा दिनै इपिएफनि सायाव बोराबनाय मुगैनाय दिनै सोंखारिनाय खामानिया गोख्रों भाबै जादों आरो बिथांमोना दिनै जे 17 बोसोर सासन खालामबाय बे खालामनायनि मोनसेल' गोहोमा बेनो मोनसेल' बिथाया बेनो जे बिएलटिआ मोनसे समाव गोख्रों आन्दलन खालामदोंमोन। एकर्ड जानायनि उनाव बे मोनसे गोहोजों बिथांमोना खुनु मोनसे भिजन सिजन लानानै दंजों दिनै बिथांमोना बे 17 बोसोर बारहोदों आरो जेबो भिजन मिशन गैयिनि थाखायनो माबाया बिपिएफआ दिनै रायजो राजाफोरनि सापर्टखौ फारियै खोमानानै लानो गोनां जादों। आं बेखौ बुजिदों। आंबो दिनै बिपिएफआव दंमोन। एकर्डनि उननिफ्राय बिपिएफआव दंमोन। बिपिएफआव थानानै आं नुनो मोनदों बे पार्टियाव खुनु मिशन भिजननि बाथ्रा गैया। खुनु मोनसे माने सोद्रोम गैयै आब्रुथि गैयै मोनसे दोलो सासेल' मानसिनि नोजोरजों सासेल' मानसिनि गोहोजों सोलिनाय आरो गोबां समाव मासल मानि पावारजों बिथांमोना माने बेबायदि मोनसे गोहोमजोंसो 17 बोसोरखौ सालायबोदों होननानै आंहा मोनसे फोथायनाय दं। जों गासैबो ओनसोलाव गिदिंदों। मेलाव रायजो राजाफोरनि जेबादि मोनसे होंगो दोंगो जेबादि सापर्ट मदद बेखौ नायोब्ला नुगोन जि मोनसे बिसायख'थि बे बिसायख'थियाव इउपिपिएलआ आरोबाव 2/3 मेजरिटि लानानै देरहागोन बे बाथ्राखौ जों दिनै रोखा जानो हादों आरो इउपिपिएलआ देरहागोन। 2/3 मेजरिटि जेरैखि जाया मोनगोन। सरकार दानो 21ताल'सो सिट नांगौ आरो बे मेजिक नाम्बारा जोंहा बर्थमान जाखाबाय। जों आरोबाव जुदि मोजां खामानि मावबावनो हायोबा आरोबाव बिनिफ्राय गोख्रों मोनसे सरकार जागोन होननानै आं फोथायदों। मोनसे समाव नोंथाङा गोबां खस्थ' खालामबोदोंमोन एनडिपिआव खामानि मावबोनानै नोंथांमोननि गेजेरजों बिटिआर सुक्ति जानानै दिनैसिम गोबां खामानिया मावबाय। बे आद्रा थानाय खामानिया माब्लासिम मावफुंनो सिमां नुबोदों नोंथांमोना गोबां मावफुंनो जि मोनसे मानिजाथाव प्रमद बर'नि सरकार बे सरकारा गोबां जेंनानि गेजेरजों सोरखिबोनो गोनां जादों। सारि बोसोरल' सम मोनदों। बिनि गेजेराव कभिडनि मोनसे जेंना फैदोंमोन। मोजाङै मावनो मोनदों होननानै बुंबा 3.5 बोसोर मोनदों। बे 3.5 बोसोराव मोनसे रिजनेल सरकार आरो दिनै बिटिसि सरकार 6 सिडुलनि जिथुनिखि जि मोनसे सेटआप बे सेटआपखौ बिथा खालामनानै दिनै बिथाङा बिटिआर ओनसोलनि जाति जनगोष्ठी मोनफ्रोमबो जाति जनगोष्ठीनि थाखाय गासैखौबो खौसे आरो बिथांमोननि जिबन सांबिधानिक अधिकार बेखौ नोजोर होनानै गासैबो जनगोष्ठीनो भिजन मिशन बिथाङा होनानै होखाबाय। माने मोनसे सरकारखौ दिनै 3.5 बोसोर बा 4 बोसोर लानानै मावफुंजोबनो हाया। थिग बेबायदिनो गोलाव समनि जि जेंना एनडिपिआ एकर्ड खालामबाय 2020 सनाव बे एखे समाव दिनै जोंनि जेंनायाबो जिहेतु गिदिर खेबसेयावनो जेंनाफ्रा दिनै जोबगोन बे नङा। दिनै क्ल'जआव थानाय गोबां इमप्लिमेन्टेसन खालामनांगौनि दिनै खामानि दंबावो। आं बेनिखायनो इउपिपिएल सरकार जाय सरकारा आरोबाव गोहो गोरा हिसाबै दिनै फैफिनगोन सरकारजों थानानैसो बेबायदि जेंनाफोरखौ मावफुंनो हागोन होननानै आं माने गोख्रों फोथायनाय दङ। जोङो जोंजों जेरै इउपिपिएलनि अनगायैबो गोबां पार्टि दङ। बिजेपि दं, कंग्रेस दं, दिनै रिजनेल पार्टि हिसाबै पिपिएफ दिनै पार्टि बिथांमोनाबो बे बिसायख'थिखौ देरहानायनि बिथांमोना मिजिं लादों। बिथांमोना बे सरकारखौ ब्लेम खालामखागोन मिथिखागौ। खिन्थु दिनै जों बुंनो हायो हाग्रामा महिलारि बिथाङा 17 बोसोर दिनै सासन खालामदों। बिटिसि एकर्ड जानाय 2003 सननिफ्राय जि मोनसे एकर्ड जाबाय बे एकर्ड जानायाव बिथांमोना
बे 17 बोसोरखौ खुनु मोनसे बिजन लानानै बिथांमोना खामानि मावदों होननानै जोंहा फोथायनाय गैया जों रावबो नुवाखै आरो बेनिखायनो जातिगत जनगोष्ठीनि साफ्रोमबो मानसिफ्रा दिनै बिपिएफनि सायाव बोराबनाय मुगैनाय दिनै सोंखारिनाय खामानिया गोख्रों भाबै जादों आरो बिथांमोना दिनै जे 17 बोसोर सासन खालामबाय बे खालामनायनि मोनसेल' गोहोमा बेनो मोनसेल' बिथाया बेनो जे बिएलटिआ मोनसे समाव गोख्रों आन्दलन खालामदोंमोन एकर्ड जानायनि उनाव बे मोनसे गोहोजों बिथांमोना खुनु मोनसे बिजन लानानै दंजों होननाय बिथांमोना बे 17 बोसोरखौ बारहोदों आरो जेबो बिजन गैयैनि थाखायनो माबाया बिपिएफआ दिनै रायजो राजाफोरनि सापर्टखौ फारियै खोमानानै लानो गोनां जादों आं बेखौ बुजिदों आंबो दिनै बिपिएफआव दंमोन एकर्डनि उननिफ्राय बिपिएफआव दंमोन बिपिएफआव थानानै आं नुनो मोनदों बे पार्टियाव खुनु बिजननि बाथ्रा गैया खुनु मोनसे माने सोद्रोम गैयै आब्रुथि गैयै मोनसे दोलो सासेल' मानसिनि नोजोरजों सासेल' मानसिनि गोहोजों सोलिनाय आरो गोबां समाव मासल मानि पावारजों बिथांमोना माने बेबायदि मोनसे गोहोमजोंसो 17 बोसोरखौ सालायबोदों होननानै आंहा मोनसे फोथायनाय दं